गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय 14थि 3 बोसोरारि जथुम्माखौ गरेस्वर हालामाव जों खुंनो थाखाय रेडि खालामदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय। दा जोङो ओरैबायदि मोनसे दिनै रायदाव आफादखौ दाफुंनानै लानो हाबाय। दा बेवहाय गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय बिबानगिरि बियाब आफादनि बिथांमोना फैदों आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरिनि दैदेननायाव जोङो दिनैनि बे मावफुं मेलाव आरो बे रायदाव आफाद दानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। गमामायैनो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा फैबाय थानाय जाटा मिटिं सेसन फाइनेल कनफारेन्सखौ जोङो सानथाम सानब्रैनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय थियारि। 2027 मायथाइनि फेब्रुवारि दाननि जोङो फार्स्ट उइकआवनो जोङो बेखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ जों मुलुगनां खालामनो बाथौजिम खालामनांगौनि दा जोंनि सोलोंथाइ हारिमु राव थुनलाइ आसार खान्थि जों बर' हारिनि गेजेराव जोङो गोसार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा अरायसम खामानि मावबोदों आरो बेखौनो दिनै गरेस्वर हालामाव जों आरो बेनिख्रुइ फैबाय थानाय समफोराव जाबायदि खामानि मावलांनांगोन। बाथौ धोरोम थांना थाब्लासो बर' हारिया थांना थागोन। बे जों बर' हारिनि बयनिबो खुगा खुगा बियो दिनै जों गोदानै बाथ्रा बुंफिननांगौ गैया। बेनिखायनो जोङो दिनैनि जों मावफुं आफाद हिसाबै जों दाफुंनानै लादों बाजाय आफादनि जा बे भिक्टर कुमार दासखौ जोङो चेयारमेन होनो हादों आरो जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिन'द नार्जारि आरो जोङो कनभेनर हिसाबै जोङो धनन्जय बसुमतारी बिथांखौ जोङो दिनैनि समाव मोननो हादों। गमामायैनो बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बे फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै रंगिना संगिनाजों जोंनि बर' न'खर जोंनि हारिमु दिन्थिफुंनाय गौमा आर'ज आरो जों सानसुमैफोरखौ लानानै बर'नि सानसुमैफोरखौ लानानै बेहाय गिदिरथार मोनसे जों धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ लानो सानदों। मानो होनबा दिनै जोंनि बाथौफोरनि गेजेरावबो गोबाङा बुंबोबाय थादों बाथौनि गेजेराव गोबां फेक्सन दं होननानै, नाथाय बाथौनि गेजेराव जेबो फेक्सन गैया। बाथौखौ जों दिनैनि समाव मोनसे इउनिफर्माव लाबोनो हाबाय आरो सिबिनाय खान्थिया एसे बबेबा जायगायाव एसे आलादा जानो हागौ। जों बर' हारि हिसाबै जों बाथौ धोरोमखौ अराय जों बयबो जों अनसायनानै लादों दिनैनि समाव। बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो अल इन्डिया बेसिसाव दिनै जोङो ट्राइबेलफोरनि जौगानाय हारिमु जौगानाय धोरोम बिथिंनि गेजेरजों जोंनि राव धोरोम आसार खान्थिखौ हमथानानै लाखिनो थाखाय जोङो थांनाय जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार मानव गेदेर जोङो नरेन्द्र मदि बिथांखौ जों लोगो हमनो हादों आरो भारत हादरनि राष्ट्रपति मानव गेदेर द्रौपदी मुर्मु बिथांखौ जों लोगो हमनो हादों। बिथांमोना जोंखौ दिनै अल इन्डिया ट्राइबेलफोरखौ आरो बर' हारिखौ मोनसे मोजां नोजोर होदों। मानो होनबा नोंथांमोननि जिखिनि समस्याफोर दङ राव जौगानाय धोरोम जौगानाय हारिमु जौगानाय दिनै आसार खान्थिफोरनि बेलायाव बे कास्टमारि लजनि बाथ्राफोरखौ बिथांमोना नायखांदों आरो नोंथांमोननि जनगोष्ठीफोरनि सायाव जिखिनि समस्याफोर दङ जों बेखौ भारत गभर्नमेन्ट हिसाबै जोङो बेखौ जों नायसनगोन आरो बे जोंनि थाखाय धोरोमारि बिथिङाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जे बेनि बर' हारिया मोनसे इउनिफर्माव फैगासिनो दङ बियो जे गमामायैनो बे सैथो आरो दिनै बाथौ धोरोम गैयाबा बर' हारिबो थांना थानाय नङा दिनैनि समाव। सानबेसे हाबाफारिखौ लागोन? जोङो सानब्रैखौ सानगासिनो दङ। सानब्रैनि गेजेराव जों जथेस्थ' आरो बिनि बांसिन लायोबा जथेस्थ' रायजो राजायाबो बाथौ सिबियारिफ्राबो ओनसोलाबो खस्थ' मोनो। बेनिखायनो जोङो खम समनि गेजेराव जोङो बेखौ मोजां हाबाफारिनि गेजेराव जोङो आरो बर'नि आबुं हारिमुखौ दिन्थिफुंनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनो सानदों आरो बेनिफ्रायनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलासि एबारबो हांख्रायनो सानदों। मानो होनबा थांनाय बोसोराव थेलामारायाव भारत हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लाबोदों। थिग बेबायदिनो जों एबार सेन्ट्रेल मिनिस्टार सोरखौबा सासे मोनो नामा जों बेखौ जोङो नाजासिगोन आरो बेखौ बे ओनसोलाव आरो जोंनि बाथौ धोरोमखौ जौगाहोनांगौनि गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुजिनांगौनि गोनांथि दं होननानै दुलाराय बाथौ गौथुमा सानदों आरो निस्सय जों बेखौ मावफुंगोन। गरेस्वरावबो जिहेतु जारिमिन दा बेनिखायनो आंनि जायगायाबो तामुलपुर जिल्ला, आंनि जायगायाबो खाथि गाहाय नेहाथारि हिसाबै गोबां सम दुलाराय बाथौ गौथुमाव
गाहाय नेहाथारि बिबानखौ लाबोबाय आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनाय दांनाय जिखिनि दावगाबोबाय दिनैनि समाव गमामायै आंहा गोजोननाय दङ जोंनि ओनसोलाव जोंनि गरायसर हालामनिफ्रायनो जे माबा मोनसे आरो मोजां मेसेज जोङो बाथौ धोरोमखौ जे मोनसे कलम हिसाबै मोननो थांगासिनो दङ आरो जों सिजौखौ GI-टेग मोननो थांगासिनो दङ मुलुगनां दिनै धोरोमखौ सिनायजानांगौनि थाखाय गरायसर हालामावनो जों दिनै सिजौखौ GI-टेग मोननायनि जोङो डिक्लारेसनखौ जाहाथे होनो हायो बेबो मोनसे सबसे गिदिर मेसेज आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो जों गरायसर हालामनि बे खुंजानाय बे 14थि बोसोरारि जथुम्मायावनो जों फोसावनो हागोनखौ जों मिजिंथिदों।